न'खरखौ बानायदों जोंनि इउपिपिएल सरकार दानायाव दाननो हादों हायाखैना हाया नंखायनो बेफोरबायदि गिनो नाङा बिसोरो मा खालामगासिनो दं नोंसोरो अरुण'दयखौ होफिनगोन जों खुनु अफिसाव फाइलानो गेवला बबेजों होगोन न'आव होबो 1250 हरफ्लागोन आरो दाख्लैथ' 9000 मोनखाबायना जोंना सिएम सार डक्टर हेमन्त सारा होखाबाय नंगौना नङा 9000 मोनबाय माबे मासाव जे मोनहैबावगोन फाथ्थायानो गैला एप्रिल मेनि बारलांबावसिगोन मोननाय मोनथ'लाथ' दालाय मोनखायाखै होनबा बेसेबांबा मासनि होखादों 8000खौ 1000 फासयनायनि 1000 बारा होदोंना दा खुनु मानसिया बेखौ सोनो हाया बेखौ आंनि बुंनो फैनाया नोंथांमोनजों आं एकदम साफासो बुंनो फैयो आंबो सासे आर्टिस्ट जोङो राजनितिकआव इसिबां गोथौयै रायजो राजाफोरखौ थगायनो हाया गाबोननो खावला खावलि नोंसिनि खाथियावनो सिमा गाफैगोन आं ओइ जे साला फालथुआ माथो थगायदोंमोन होनजागोन ना नाथाय जों थगायनो हाया सोरबा बैसोर फेरले फेथे बिबान मोननायफ्रासो हायो मा बुंबाय थादों बिसोरो इउपिपिएलआ जोबस्रांबार आरो गैलानो जोलैयानो गैला जाहैदों बेफोरखौ खोनायोबा दुखु मोना नामा जों बुंदों नामा बिपिएफआ जोबस्रांजोब्बाय जों बुङा पार्टिया थांनानै थागोन मिरुबाबो थांनानै थागोन नंगौना नङा नाथाय इसिग्राब अननाय भाषणफोरखौ बुंनो नाङा आइ आफा बिदा फंबाय दुखुथिया हावरिया मावरियाफोरनि भट लानानैसो बिसोरो बिराद गिदिर देरो जै जेला देरहाबाय बिनि गेटआवनो बेसेबांबा गिदिर जाहैनोसैलाय अब्ला बेफोरबायदि थगायबाय थानो नाङा ना आं नोंथांमोनखौ क्लिन आं जेखौ मोनथिदों जोंनि दैदेनग्राफोरखौ माखासे मोनथिया मानोना अल गिदिङा नालाय माखासे गोनो गोथो जायो मानो गोनो गोथो जायो आं दिनै क्लिन बुंलाङो दाख्लैनि जेननायनि खारना मा सोरबाया सानदों जेनदों मारै नोंसिनाथ' जेनाखै नोंसिना बे मावनो हायोमोन एमसिएलएआ देरहाबाबो जेनबाबो मा जायो मिथिबाय आगोलाव 50 लाखमोन दा 1 करोड़ ना बेसेबांबा मोनोनो मावनो थाखाय बोसोराव बेखौनो नोंसिनि आइ आफाफोरनो फिसा फिसौ मावनो हायोमोन नाथाय ब्लड थांबाय बे बिथांनि खोथा नाथाय बबे खुगाजों बबे सालायजों बबेखौ गोदै बाथ्रा बुंगोन नाथाय बिसिना बाथ्राया बिराद गोदै मानोना बिसोरो गोरों गोरा नालाय रायजो माने समाजनि बाथ्रा बुंबोग्रा नालाय नाथाय जोंना खापथां नाथाय थिग थिरा बायदि हाबगोन बिसोरो आंखौ जाहा बुंलाबायगोन बुंथों बुंनायाव जेबो साया नंखायनो मेसेज नायनो नाङा दै फैब्ला मेसेज नायनो नाङा आरो आं जुदि सोरखौबा बखियोबा ना गावनि महरासो नुजायो गाव बेसेबांसो आं मोनसेल' बुंनो फैदों प्रमद सारनि दैदेननाय जे इउपिपिएल सरकारा बिनि सान्थौ बिनि साननाया बेसेबां गोग्गो निस्था आं ओरैनो बुङाखै बे पार्टियाव थानानै बेखौ बाख्नायाखै रुजुनानै नाय बियो दिनैसिम सोरखौबा बुनोबो हुकुम होफेराखै गोदो माबायदि होयो सारा सरलि बाथ्राखौ बुंदों आं गोदै राव बुंनो रोङा दिनै प्रमद सारा बिभिन्न जाथि जनगोष्ठी जोंनि एना एनिमोन जों थांलायनो फैलायनो हायामोन बे बुस्थुआ जोबदोंना जोबाखै जोब्बायना इस्राव अनलायनाय नों बिपिएफ नों इउपिपिएल नों माबा उमुक थुमुक होनलायनाय गैलामोन गोदोथ' माबा बुंबानो होख्लायनानै मा गोमोरबायोमोन बुलायनाय गैला शान्ति परिबेश फैबाय जोंनो गोजोन शान्ति नांगौ बे गोजोन शान्तिनिनो जोङो सासे प्रमद सारखौ दैदेनगिरि मोनदों दिनै प्रमद सारखौ इसिग्राब गाज्रि बुङो जोंनावबोथ' साननो हानाय गोहो दं बयनावबो नंगौना नङा प्रमद सारखौ जे बिसोर बिराद गाज्रि होनो नाथाय गावसिनि बुंनाया बेसेबां सैथो गावसोरसो बिजिर जायो नंगौना नङा बिराद गाज्रि बुङो माबा थगायसुलानो फानबायनो एकदम माबा माबि होनलाबाय नाथाय सासे गोरों गोरा दैजथा गोनां हारि एबा जाथि मोनसे पार्टी दैथायग्राया खुनु रिपिट होआ जोंबोथ' जोंखौ गाज्रि होनोबा जों गाज्रि होना मेसेजफोरखौ नायनानै दानो मानोना बेनाव गोहोआनो गैया बुजिनो हानाय प्रमद सारखौ एथ' गाज्रि होनब्लाबो रिप्लाय होदों होआखै आं नैबेखौ बुंनो नागिरदों नोंसोर गोनो गोथो जानो जोंनि मानसिफ्रा मा बुंदों थांनाया फेरले फेथे मोननानै एसे गुरलाफोरा फिसा मोननानै थांदों नङा होमबा सोरबाया मोनाखैबो सोरबाया बुंबाय फैदो दा होमबा न' होसिगोन अरुण'दय होसिगोन आर'नाइ होबाय आर'नाइजों जि बे समाव बिराद खुसि महर नुगोन दे
सिबो फिथिंनानै थांबा नों बेखौ रायलायबाबो नों सोर मोनलायसिबो होना खेला आंनि बुंनाया नंगौना नङा बे सैथो आरो जोङो नैबेखौसो आं बुंगोन दा रोखायै जों मानो थाखाय फिन खेब गोहोआव फैगासिनो दं बे बाथ्राया राजनितिकनि भाषण नङा नोंसोरबो बिजिरदो दाहाय जों मारै जेनदों जेरावखि जेना एसे एसेल' जेनदों नङा होमबा 500 500 नंगौना नङा